जेनबा आंनि मेगननि मोदोम खांग्लि खांबा आंनि बिखानि मालदा जाथों बे जोंनि थांखि। हेलो लोगोफोर, बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। खुलुमबाय रायजोफोर। दिनै आं आंनि लोगोनि न'खराव फैदों। बेनो जाहैबाय बिथांनि न'खराव। दायो आं बिथाङा सासे मिउजिशियान जाबाय। माने बिथाङा मिउजिक बानायसै गावनि न'आवनो। बेखायनो आं बिथांखौ माने खबर लानायजों लोगोसे गोबाव जानायखाय आङो फैदों नायनो हिसाबै, आरो बिथांनि मिउजिकआ माबोरै बानायो आं बेखौ खबर लानो आरो नोंथांमोननो देखायनो। दायो माने जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गासै जाय बिथांमोना मेथाइ खननो मोजां मोनो, बिथांनि स्टुडिअ'आव फैनानैनो गानखौ बानायफैनो हागोन। बिथाङा गोसो आरो फ्रि गोसोजों बानायो, बयखौबो हेफाजाब होयो। दा गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव बिथांनि मुं आरो जायगानि नामखौ गावखौनो खोन्थाहरनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा सन्जिब बसुमतारी, ओमफ्राय गामिया बेंटल सेरफांगुरि। नोंथांमोना खोनादों जानो हागौ, बिथांनि गामिनि मुङा जाहैबाय सेरफांगुरि, ओमफ्राय एरियाया बेंटल। बिथाङा माने मिउजिक बानायो दासान्दि, आरो बिथाङा बोरै बोरै बेबायदि जाबोखो आरो बोरै बोरै सोलोंनानै दिनै मिउजिक बानायनो हानाय सासे मिउजिशियान, बर'नि जाखांफुनाय मिउजिशियान जानो हाखो, बिथाङा एसे फोरमायहरोबा गाहाम जागौ नामा रायजोफोरनो। बिनि बेलायाव आङो बेबायदिनो बे मिउजिकनि बेलायाव सिगांनिफ्रायनो बेबायदिनो बिराद गोसो। माने मिउजिकआव ओरैनो मेथाइखौ खनबोयो। बेबायदिनो जोंनि बर'नि देंखो मोसानाय 1, 2, 3 बिनिफ्राय बिनिफ्राय स्टार्ट खालामजेननाय जादों। माने गोसो जायो खननो, ओमफ्राय मिउजिकखौबो खालामलांनो गोसो दंमोन सिगांनिफ्रायनो। ओमफ्रायहाय बेबायदिनो देंखो मोसानाय 3 आव थांनानै माखासे गोबां टेलेन्टफोरखौ मोनबोबाय, एक्सपिरियेन्सफोरखौ मोनबोबाय। मिउजिकनि बेलायाव माबायदि माखासे गोरों रोंगौथि गोनां मानसिफोरजोंबो आङो लोगो जाफानानै बेबायदिनो अनेक बेबायदिनो माखासे बुस्थुफोरखौहाय माबायदि सिस्टेमनि मिउजिकनि बेलायाव आरो माबायदि मेथाइआ माबायदि मिउजिकनि बेलायावनो बेफोरखौ आङो माखासे एसे सोलोंख'नानै एसे सिखाव बायदियै माखासे गोरोंफोरनिफ्राय बेबायदिनो लानायबो जादों। ओमफ्रायहाय बेबायदिनो आंथ' बेबायदि क्लास बेबायदि लानाय जायाखै बे मिउजिकनि बेलायाव। ओमफ्राय ओरैनो गोसो जानाय हिसाबै आंनि माखासे एक्सप्रेसनखौ आङो बाहायनानै बेबायदिनो अनलाइन जे इउटुबाव बेबायदिनो माखासे क्लासफोर लानाय जायो। बेयावनो नायनानै आं माखासे बुस्थुफोरखौ आङो सोलोंदों। ओमफ्राय आंनिफ्राय जेनाखि एक्सप्रेसन माखासे मिउजिकनि बेलायाव माबायदि जाथावथाव, बेखौ आं माखासेखौ आङो बाहायनानै बेबायदिनो आं सोलोंलांनाय जादों आरो। बहुत मोजाङानो। बिथाङा आजिखालिथ' जोंना अनलाइनाव एबा इउटुब, आजिखालि ससियेल मिडियायावनो गासैबो फारफ्रोमनिबो सोरबा लेखा फरायनो गोसो, सोरबा मिउजिक, सोरबा गेलेनाय, खारनाय, बारनाय, गासैबो आजिखालि मा होनो अनलाइनजोंनो बा इउटुबफ्रावनो ससियेल मिडियानि गेजेरजों सोलोंनो हायो। नोंथांमोनाबो बुजिबाय। दा बिथाङाबो बेबायदिनो सोलोंनानै दिनै सासे मा होनो मिउजिक बानायग्रा मिउजिशियान जानो हाबाय। आरो नोंथाङा दिनैसिमाव मा मिउजिक बानायखो, मा गान बानायखो नोंथाङा? बिनि बेलायावहाय दा ओरैबायदि माने दाथ' गोदान हिसाबै दा माखासे प्रजेक्ट दङ। ओमफ्रायहाय बेखौ दासिमबो रिलिज होनाय जाथ'वाखै। दा ओरैनो ट्रेक बानायगासिनो दङ। ओमफ्राय ट्रेकखौ जमा खालामगासिनो, माने माखासे फ्लुट, सिफुंनि गोनांथि जानायाव, सिफुं भायलिन मेनुवेल गोनांथिनि जानायाव बेबायदिनो दा प्रजेक्टखौहाय जमा खालामनानै दङ। रिलिज खालामथ'नाय जायाखै थारमाने। नोंथांमोना माने रिलिज जायोबा माने आङो बे बिथाङा हगारगोन बे मिउजिकखौ आङो आंनि इउटुबाव लिंकखौ होना होगोन। मा होनो नोंथांमोना नायबानो जाबाय। उनाव बिथाङा दासो जागायजेनदों, आरो आङो बिथांखौ गोदोनिफ्राय लोगो मोनबोखानायखा। बिथाङा गोबां माने एबसुनि माखासे गिदिर गिदिर कनफारेन्स आरो गिदिरनिफ्राय अनगायैबो फिसा फिसा कनफारेन्सआव बिथाङा गोबां माने हारिनि मेथाइ खनबोनानै बिथाङाबो मा होनो हारिफोरखौ माने बर' रायजो राजाफोरखौ थुलुंगा होबोदों। आंबो बै समाव गोबां जायगायाव बिथांखौ लोगो मोनबोदों। बिथांनि गान खननायखौ आंबो खोनानानै बिराद मोजां मोनदों। आरो आंनि इउटुबावबो नोंथांमोना नुखागोन
बिथांनि गान खननायखौ सन्जिब दैमारि होननानै नायोब्लानो माने बिथाङा बेबायदि बसुमतारी सरि सन्जिब बसुमतारी होनना नायोब्लानो बिथाङा माने गोबां जायगायाव बेबायदिनो बै समावबो हेफाजाब होबोदों आरो बर'नि माखासे जोहोलावफोरखौ जांख्रिथायारिफोरखौ दा नोंथांमोना आं बेखौनो खावलायनो लुगैयो बिथाङा जेनेबा सोरबाफोर गान खननो गोसो दङबा बिथांनि बे स्टुडिअ'आव फैनानै खनफैनो हागोन खाथियावनो बेंटल सेरफांगुरि बिथाङा न'आवनो बानायदों आङो कन्टेक्ट नाम्बारखौ बिथांनिखौ होना होगोन नोंथांमोना सोरबा मिउजिक बानायनो गोसो दङबा इन्ट्रेस्ट लानानै माने फैनो हागोन आरो आंबो बिथांनि स्टुडिअ'आवनो दोंसे गान बानायगोन सिगाङाव आङो बिरखांनियाव बानायखांबाय हाफ्लुनियाव बानायबाय दायो आं बिथांनियाव बानायगोन आरो दा नोंथाङा माबा बुंबावनो गोसो दङ नामा रायजोफोरनि सिङाव अडियेन्सनि सिङाव दाथ' बुंनांगौआ माखासे बुंनांगौआ बुंलांबायानो ओमफ्राय आङो दा बे दिनै आङो हामबायसो होननो आङो गोसो जादों जे दिनैहाय जोंनि मानगोनां जोंनि इउटुबार जे दावहारु गयारि इउटुब चेनेलनि गेजेरजों जेनाखि दिनै बिथाङा दिनै आंनि न'खराव फैबाय बेबायदिनो आंखौ बेबायदिनो सिगांनिफ्राय लोगो मोनज्लायनाय हिसाबै लोगोखाय बेबायदिनो खबर लाज्लायनो फैदों बेजों लोगोसेयैनो बेबायदिनो माखासे आंनि जे बेबायदि गोदानै बानायनाय जे स्टुडिअ' बेखौहाय नायनो फैनायजों लोगोसे बेबायदिनो बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों माखासे बेबायदिनो गोसो गुदुं बेबायदिनो खनगिरिफोर मोसागिरि रोजाबगिरि बिथांमोनखौ बेबायदिनो एसे स्टुडिअ'नि गेजेरजों बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों एसे इनकारेज होनो जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोनखौहाय बेबायदिनो मालाबानि समावहाय बेबायदिनो मेथाइफोर बानायोब्ला बिथाङाबो बानायसै बेबायदिनि खोथा लानानै बेबायदि बिथाङा आंजोंहाय रायलायनाय जादों ओमफ्राय बेबायदिनो बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो माखासे गोबां जे दावहारु गयारिनि जेनाखि गोबां बेबायदिनो भिउवार्सफोर रायजो राजाफोरखौ बेबायदिनो आङो हामबाय होनबाय बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो आं दा नोंथांखौ जोबथारनायाव बिथांनिफ्राय ससे मिउजिक खोनासंनो लुगैदों आं बिथाङा खननानै होथोंसै ससे आरो जास्ट ससे बे समाव आङो दा मेथाइखौ आङो ससे ओरैनो खननानै खोन्थानो सानदों मेथाइआथ' दाखालि 2019आव खालामजानाय मेथाइ जोंनिनो आंनि मेसेजजों आंजों खननाय मेथाइआ रमान्टिक प्रेमाल राजाथों बेखौनो आं ससे खननानै खोन्थानो गोसो जादों माल राजाथों बे जोंनि थांखि माल राजाथों बे जोंनि थांखि सैथो अननाया गोमानाय नङा दागिनो सैथो अननाया गोमानाय नङा दागिनो अनजालि बरिया